আপোনালোকে চাই থাকিব। Roman git kitab mana oke Dewanagari Rodaguan tamane undi gutufuraबो बयबो सोलोंनो हानाय फरायनो हानाय berapa mensinan lamba এতিয়া আমি গিৰ্জাত সোমোৱা নাই, আমি গিৰ্জাত সোমাম এতিয়া অলপ সময় পিছত। আমি ইফালে বাইবেল কিতাপ কিনিছোঁ আৰু মাস্ক কিনিছোঁ। আপোনালোকে এই গেটত চাই পেলাই আপোনালোকে নিশ্চয় চিনি পাইছে আৰু বুজি পাইছে। আপোনালোকে চাই ল'ব পাৰিব। फैबाय थानाय दिनफोराव जों आरो बांसिनै बोलोग्रासिनै सभाफोरखौ खुंनो हालांनाय जागोन आरो बेनि गेजेरजों नोंनि गेदेर साखिखौ होनो हानाय जागोन। बेबायदि जों प्रार्थना खालामदों आरो बे जोंनि गासै प्रार्थनाखौ हामबाय होनायजों बासायगिरि ख्रिस्ट' जिसुनि मुङै बिबाय। आमेन। थैनो थाखाय नङा गाबोन जों जोबनो गैयै जिउखौ मोननोसो जिसुखौ हमदों। पार्टिकुलारलि जों जिसुखौ हमाखै बेमार सोखाजानो। बेमार सोखाजानाया उनाव प्रसेस जाखागोन बियो। इसोरनि फिसाफोरखौ सोखागोन खिन्थु बेमार सोखाजानो थाखाय जों जिसुखौ हमाखै। जों जिसुखौ हमदों
गाबोन जे जों थैया गाबोन जे जों जोबनो गैयै जिउखौ मोनगोन सोरगोआव बै जोबनो गैयै थैनायनिफ्राय बासायबाय जोंखौ मानि थाखाय बे जोबनो गैयै जिउखौ मोननो थाखाय बिनि थाखायसो फैदों इसोर जहननि 10 बालाब 10 सिरियाव बुंदों सिखावा खावनो